खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं किंखन मुसाहारिया। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दं आसामनि गुबुन सासे एमएलए नि देहायाव कभिड-19 पजिटिभ। जाय एनडिबिफोरा बिपिएफ दोलोआव हाबफैदों बिसोर गासैबो आलु गेसाव, बुंदों बिआर फेरेंगा। गुवाहाटी साहा निलाम मिरुआव गिबि खेबनि थाखाय अनलाइन निलामनि हाबाफारि। गुवाहाटीआबो दिल्ली मुम्बाइ बायदि थासारि जानायनि लामायाव। धेमाजियाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय, नखरसेनिनो साथाम गोमानानै दं। लादाखआव रोजा रोजा आर्मिजों बुंफबदों। दानिया आबुं रादाब। आसामाव आरोबाव गुबुन सासे एमएलए नि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननो हादों। बरखेत्रीनि बिजेपि एमएलए नारायण डेकानि देहायावबो बावैसो कभिड-19 पजिटिभ मोननो हादों होननानै मिथिनानै मोन्दों। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय सप्तायाव गावनि बिधान सभा बियाबनि सिङाव माखासे जायगायाव थांनानै कर'ना भाइरासनि खौरां लाहैनायनि उनाव गावनि देहाखौ गाज्रि मोननायनि थाखाय मंगलबारखालि स्लेब सेम्पोल हरदोंमोन। बेनि रिपर्टआ बुधबारखालि मोनाबिलियाव पजिटिभ ओंखारदों। बबेखानि एमएलए नारायण डेकानि फिसाज्लानि देहायावबो कभिड-19 पजिटिभ मोननो हादों होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि नारायण डेकानि सिगाङाव पथारकान्दिनि एमएलए कृष्णन्दु पालनि देहायावबो कभिड-19 पजिटिभ मोनदोंमोन। ओरैहाय आसाम रायजोनि बिजेपिनि आफादगिरि रन्जित दासनि सा 4 पिएसअनि देहायावबो कभिड-19 पजिटिभ मोननो हादों होननानै सुलुङाव मिथिनो मोननाय जादों। जाउनाव रन्जित दासखौबो सन्देह खालामनाय जादों आरो गावजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोरखौबो कभिड-19 टेस्ट खालामनाय जादों। जाय एनडिबिफोरा बिपिएफआव हाबफैदों बिसोर आलु गेसाव गोजा। बे रावखौ बुंदों बावैसो सिगां सिफाय जानाय एनडिपिएसनि बारग' गाहाय नेहाथारि बिआर फेरेंगा। बिथाङा बुंबावोदि इउपिपिएल हानजाया बिटिसि सरकार खुंथायाव फैयाबाबो रायजोनि थाखाय सोरखारनि सायाव बेरेखा दोलोनि जानानै गोख्रों नारसिनथायनि गेजेरजों सोरखारखौ खामानि मावहोगोन। बिजेपि दोलो आरो इउपिपिएल दोलो मोननैनि गेजेराव इसिङारि सोमोन्दो थाखुमानायखौ इसारा होदों बिथां दैदेनगिरिया। लोगोसे खौरांगिरिफोरनि सोंथिनि फिननायाव बिथाङा बुंबावोदि बिपिएफ हानजाया 17 बोसोर बिटिसि सरकार सालायनायाव जेबो जौगानाय लाबोआखै। दिनै बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय राबां बर' बाजार उपेन्द्र नाथ ब्रह्म सोलोंसालिनि लांगोनायाव कक्लाबारि ब्लक इउपिपिएलनि बानजायनायाव 14 नं चिरां दुवार बियाबनि इउपिपिएल हानजानि बिजाथि थामहिनबा एनडिपिएसनि बारग' गाहाय नेहाथारि बिआर फेरेंगा उर्फे रन्जित बसुमतारिया गावनि आखाइजों एनडिपिएस हानजानि गासै सा 180 सोद्रोमाफोरखौ इउपिपिएल हानजायाव बरायो होननानै बाक्सानि निउज बिउर' खोरोमसार बसुमतारिया फोरमायथि हरदों। कर'ना भाइरासनि थासारिनि थाखाय गुबुन गुबुन सोरखारि आरो बेसरकारि खामानिफोरा थाबथानानै थानायखौ नोजोर होनानै गुवाहाटी साहा निलाम मिरुआव देग्लाय जुनिया राहा लादों। गिबि खेबनि थाखाय अनलाइननि जोहै साहा निलाम हाबाफारि खुंनो थि खालामदों। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला 27 थि साहा निलाम हाबाफारिखौ अनलाइननि जोहै बानजायनो थांखि लादों। बे साहा निलाम हाबाफारियाव हादरनि गासैबो साहा निलामजों लोब्बा थानाय सोद्रोमाफोरा अनलाइननि जोहै आर'जलाइ गथायनो हागोन। मख'नो गोनांदि अनलाइन आर'जलाइ गथायनाय एबा अनलाइन निलामनि हाबाफारिया 1 जुलाइ बुधबार खालिनिफ्राय जागायबाय। बबेखानि देग्लायनि 27 थि साहा निलाम हाबाफारियाव खमैबो 4.55 मिलियन केजि साहा निलाम जागोन आरो सिगांनिफोरनिख्रुइ बांसिन सोद्रोमाफोरा निलामाव बाहागो लागोन होननानै आसा खालामदों। गुवाहाटीनि थासारिया जोबोर गाज्रि। बे समाव गुवाहाटी नोगोरमायाव रैखाथि गैया। कर'ना भाइरासनि गाग्लोबनायनि थासारिया गुवाहाटीआव जोबोर गिख्रंथाव महर लादों। गुवाहाटी नोगोरमानि थासारियाबो दिल्ली आरो मुम्बाइनि बायदि जानायनि लामायाव। जायखिजाया समावनो गुवाहाटीनि थागिरिफोरा कर'नाजों गाग्लोबजानो हागौ। बे बाथ्राखौ आइएमसिआरआ मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहनो फोरमायदों।
बेनि उनावनो नखर मन्थ्रिया फन खालामनानै आसामनि सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानाव खौरां लाहरदों आरो खैफोदनि सांग्रांथि हरदों। मख'नो गोनांदि बे समाव गुवाहाटि नोगोरमायाव गोदानै कर'नाजों गाग्लोबजानाय सोद्रोमाफोरा बांसिनानो जेबो ट्रेभेलिं हिस्ट्रि गैया। ओरैहाय आसामाव कर'नानिफ्राय रैखा मोननायफोरनि बिबाङाबो 66% बबेखानि उननि समाव थासारिया गाज्रिसिन जालाङोब्ला आथिखालाव सोलिगासिनो थानाय लकडाउनखौबो आरोबाव फोलावनो हागौ होननानै मिथिनो मोन्दों। धेमाजि जिल्लानि सिबरगावआव दिनै सानजौफुनि 11 रिंगायाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायो। दालांनि रेलिं बायना गारिया दैमानि दैयाव गलांनानै बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला लखिमपुरनि टंकेश्वर कलितानि नखरनि सा 5 सोद्रोमाफोरा सिला फोथाराव हाबा जानो थांनानै बे जाब्रबथायाव मोगा-मोगि जाहैदों। बे जाब्रबथायनि उनाव सानै लाइमोन सिख्लाफोरखौ गोख्रैनो बोखांनानै रैखा खालामनो हायो। नाथाय दैबाना जानायनि थाखाय गुबुन 3 गारिजों लोगोसे दैयाव बुखारलांदों आरो गोमानानै दं। ओरैहाय SDRF बिफाना गारिजों लोगोसे दैयाव गोदोना गोमानाय सुबुंफोरखौ नागिरनाया सोलिगासिनो दंब्लाबो नागिरनानै मोनथ'वाखै होननानै मिथिनो मोन्दों। भारत-चीन हादरनि दाङाबाजिनि दुंहाव थासारिया लकडाउनाव सानफ्रोमबो बांलांगासिनो दं। दरनैबो हादरनि बिथिंनिफ्राय गोजौ थाखोनि सावरायनाया जागासिनो दंब्लाबो दासिमबो जेंना सुस्रांनायनि लामा मोननाय जायाखै। मिथिनो मोननाय बादिब्ला बे समाव लादाखआव 20,000 चीन आर्मि आरो 30,000 भारतारि आर्मिफोरा दावहानि थाखाय थियारि जानानै दं। ओरैहाय लादाखनि साहा-सोनाब ओनसोलावबो पाकिस्तानी आर्मिफोरा दावहानि थाखाय थियारि जानानै दं। बेनि अनगायैबो पाकिस्ताननि स्कार्द उरां बाग्रा थावनिखौबो चीन हादरा बाहायनो लादों होननानै मिथिनो मोन्दों। मख'थावना दि जायखिजाया समावनो भारत-चीन हादरनि गेजेराव दावहानि थासारि जानो हागौ। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।